गिबियावनो नायगिरि बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा गुड इभिनिं एन्ड साबायखर आङो दिनै थेंक्स होनो सानो लेहेर फिल्म प्रडाक्शन जे दाहाल सावथुन दिहुनदों बिराद मिनिंफुल जादों आङो दिनैहाय नायबाय माने बिराद गोबावनिफ्रायनो आङो एक्साइटेड जानानै दंमोन नायनो थाखाय ओमफ्राय दिनै नुनानै जोबोद माने फिल्मा एकदम मिनिंफुल हार्ट टाचिं एन्ड बिराद नोंथांमोननो लाइक बायदिसिना मिनिं होगोन आरोना लाइक थासारि जे गामि ओनसोलाव जाबाय थायो थ' आं रिकुवेस्ट खालामो नोंथांमोना बयबो बेखौ सिनेमाखौ नाय आरो बिनिफ्राय मिनिं एसे सोलोंनानै ला आरो प्रिमियार श'आथ' आंबो दंमोन नाथाय एसे आख' फाख'आव आङो थाब फैनांदों ओमफ्राय दिनै आं बेहाय फुल मुभिखौ नायबाय जोबोद मोजां रायजो राजाफोरखौ आं खावलायगोन आरो नायदों ओरैनो बे फिल्मावहाय माबायदि जोंनि बर'नि खोमसि फोथायनाय बा समाजारि माबायदि बेरखांनाय नुनो मोनदों बेथ' सोलिबायानो थायो गेजेर गेजेर बहाबा बहाबा खना खना बांसिन माने जोंनि माबा मा होनो बेखौ सोरां मोनै किसुमान जायगाफ्राव बेबायदि आफादाबो दङ दा बेफोरखौनो एसे सिनेमानि माबाजों गेजेरजों हयथ' डिरेक्टरबाबो जाय लिरगिरि बिथाङा फोरमायनो सानदों जोबोद गाहाम मेसेज जुदि सुद्रायलाङोबा जोंनि आसार खान्थिया सोलिबाय थानाय जायगा खना खनला जायगाफ्राव बेफोरबायदि सोलिबाय थानाय आखलफ्रा जोबलांगोन होननानै आं सानो आरो रायजो राजाफोरखौ मा खावलायनो सानगोन रायजो राजाखौथ' आं नायनो खावलायगोन आंबो नायो आरो खनसे नायबावगोन बयखौबो खावलायो आरो बर' मुभिखौलाय जों दा मा होननांगौ रावबो नायग्राथ' गैया जाथिनि अनगायै ओंखायनो जाथियानो नायनांगौ आरो आंनिबा खुलुमबाय बयनिसिमबो नायगिरि बिथांमोननिसिम जोंनि दावाल सावथुनखौ माने दिनैनिफ्राय सिनेमा हलाव रिलिज होनायनि थाखाय आरो बयबो नायफैगोन होननानै आसा खालामबाय माने बै समाव जानाया जाहैबाय ओरैनो जेबो बेफोरबायदि गोसोखांथि जेबो बिदि बिपद जायाखै बिराद मोजाङै मोजां माने बिराद खुसियै जोङो बारहोलांदों माने शुटिंआ मोजाङै जेबो जानाय थानाय बेफोरबायदि खस्थ' मोनाखै माने बेफोरबायदि मोजां प्रडाक्शनाव खामानि मोनदों आंबो गिबि खेब माने लेहेर प्रडाक्शनाव आं खामानि मोनदों बिराद मोजां जादों जेबो बेफोरबायदि दुखु खस्थ' मोनाखै आरो गोसो मोजाङै जादों दा बेनि गेजेराव मोनसे सोंथि बर' सावथुन मुलुगाव होननांगोन बा एलबाम जगतआव आब'मोनखौनो जों गिबि सारै होनना बुंनो हायो बै जागायजेननाय समनिफ्राय दिनैसिम माबायदि सोलायनाय मोनबोदों बे सावथुननि बेलायाव अनेक माने गोदोथ' जोंना माने टेकनिकेलि गासिबो खममोन दा माने गोनोखो आयदायाव माने बिराद मोजाङै मोजां केमेराफोर माबा लाइटिंफोर गोदो जों गिदिर गिदिर रिफ्लेक्टर लायोमोन दा बेफोरबायदि लाला ख्रें गिदिर गिदिर ट्रलिफोर होयोमोन दा बेफोरबायदि ड्रनजोंनो खामानि सोलिजोबो दा बेफोरावनो बिराद माने चेन्जिं आरो मेकआपआवबो अनेक सोलायबाय गोदो जों बे गावनो गावसो खालामलाबायोमोन जानला मेनला आरो टेकनिकेलि केमेराफ्राबो अनेक मोजां मोजां ओंखारबाय माने माने आपग्रेड जाबाय आरोखि दा जोबथियाव मोनसे सोंथि बेनो रायजो राजाखौ मा खावलायनो सानगोन खावलायनाया बेनो जे जोंनि सिनेमा लाइनाव माने गोदोहाय जेनेबा सिगाङाव जोंनि बेलायाव आरोखि बारा बेफोरबायदि इन्टारेस्ट गैयामोन दा माने जोंथ' कर्स गैया मा गैया जों गाबोबाय एक्टिंफोरखौ दा बयबो माने एक्टिं लाइनाव बयबो कर्स लानानै बा मोसानायानो होन एक्टिंआनो होन बयबो गावबागाव डिप्ल'माखौ लानानै माने एक्टिं खालामनांगौ आंनिबा माने रोंगौथिया साबसिन जायो थिउरि प्रेक्टिकेलि खालामनानै थिउरिलिखौ मिथिनानै लानांगौ आरोखि जों बायदि माने आद्रा ससे माने जोंबो मोसानायाव जों माबा लादों कर्स लादों खिन्थु एक्टिं लाइनाव लायाखै दा जोंना माने गासिबो जाखांफुनाय आर्टिस्टफ्रा कर्स मोजाङै ला एक्टिं मोजाङै सोलों डान्सखौबो मोजाङै सोलों माने गासिबो बिथिङाव माने बर'खौल' नङा आरो अनलि बर' जोंना माने माखासे ट्रेडिसनेल बर'खौल' मोसाबाय थानो नाङा माने बेखौबो लांफानांगौ ओमफ्राय लोगोसे बेलेग माने बयजोंबो माने माबा जानाय आरोखि कम्पेयार खालामजानाय बुस्थुखौ माबानांगौ आरोखि बेनि गेजेरजों माने जों दिनै थांना थानायनि राहा लामाखौ मोननो हायो होनना बुंनो हायो एकदम बेथ' दा ससियेल मिडिया जुग जाबाय बयबो माने गावबा गावनि रोंगौथिजों लोगोसे एसे एनै बयबो थाइसे थाइनै थाखाफोरबो मोननो हाबाय दा जेनेबा ससियेल मिडियानि जुगजों इउटुब होन फेसबुक पेज होन बेफोरजों माने एसे आवगायनाय बायदि मोनदों आरो जोङो थेंक इउ